हेलो लोगोफोर, आं दिनै बानायगोन दाउ बेदर आरो थालिर मैखुननि भाजा। बेयाव संख्रि होनाय जाबाय एसे गावनि जानाय जखायै, आरो जिरा, दुन्दिया पाउडार, गरम मस्ला आरो रंनि थाखाय रेड चिली पाउडारखौ होबाय। होनानै बेखौ लगायग्रोनि। बिनि उनावहाय जानाखि देनानै दोननाय सामब्राम गुफुर, बानलु, हाइजें आरो दरनै सामब्रामखौ लगायनानै बेखौ आङो 30 मिनिटनि थाखाय खोबहाबनानै दोनगोन, जेन मस्ला संख्रिफ्रा बेदराव मोजाङै हाबो। बे खोबहाबनानै दोननायावनो आं दानो थालिर मैखुनखौहाय रेडि खालामनानै दोनगोन हानानै। बियो हाजोनि मैखुन, बेनिखायनो बेयाव गोफा गैया। आङो डाइरेक्ट बेखौ संगोन। जोंनि लकेलखौबा गोफा थानायखाय जोङो दै गुदुङाव सोमब्रयो बा संख्रिजों लगायनानै बिदैखौ एसे गारो। बेवहाय गोफा गैयैखाय आङो डाइरेक्ट संनाय जागोन। दा जोंना बेदरा संनो रेडि जाबाय, 30 मिनिट्स जाबाय। बेयाव आङो होदों बानलु गोरान थाइनै, मस्ला गथा आरो तेजपात गांनै, सामब्राम फिसा दरसे होनाय जाबाय। मानो होनबा बेदराव आङो सिगांनो दरनै सामब्राम लगायनानै होखादों। बांद्राय सामब्राम होबा गोदै मोनजायो, बेनिखायनो एसे खम होनाय जाबाय। गेसनि फ्लेमखौ ल' फ्लेमाव होनानै संनाय जागोन, मानो होनबा आङो बेयावहाय दै होआ। गावनि थाव आरो दैयावनो बेखौ रुइहोनाय जागोन। खोबहाब एरनानै होबाय थानानै बिदिनो रुइहोगोन आङो। जोंना बेदरनि थावा ओंखारबाय, बेनिखायनो आङो थालिर मैखुनखौ होसनबाय। लोगोफोर, सोरबाफोर जुदि बिदि जाफेराखैबा जानायबानो जाबाय माबायदि मोनजायो। आंथ' जानो बिराद गोथाव मोनो। आंबो सिगां जायाखैमोन, उनावहाय मानसिफोरखौ जानाय नुनायखाय जादों। बेनि गोथाव मोनजादों मोनजानायालाय। जोंना थालिर मैखुना रेबबायानो। बेदराबो रुइखाबाय। दा नै जोंना रेबनानै रेडि जाबाय। आङो बेयावहाय दुन्दिया बिलाइ होनानै खांनाय जासिगोन। रेडि जाबाय जोंना।